खुलुमबाय। दिनै 22 एप्रिल 2025 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासंनांदिनि। गिबियावनो दङ मेष राशि। रांखान्थियाव दिदोम थागोन, नाथाय गोसोआ एसे जिरायनो हायै जानो हागौ। गावनि जिउ लोगोरिजों नांज्लायनायनिफ्राय गोजानाव था। वृष राशि। नोंथाङा रांखान्थियारि आयदाफोराव नारसिननाय मोनगोन। मोजां मोनलायनायाव गोबां समावनो गोरोन्थि बुजिलायनाय सोमजिगोन, बेनिखायनो सांग्राङै रायज्लाय। मिथुन राशि। राङारि मुलाम्फानि खाबुफोर मोनगोन, बबेखानि मोजां मोनलायनाय जिउआव गोबां मिजिंथिनाया सोमोन्दोआव नारसिनथायनि जाहोन जानो हागौ। कर्कट राशि। रांनि थाखाय जिंगा सिनांगौ जानो हागौ। नोंथाङा रमान्सनि आंखालखौ मोनदांनो हागौ। सानखौ सहायनायजों बारहो। सिंह राशि। नोंथाङा खामानियाव जाफुंसार जानो हागोन, नाथाय समनि आंखालनि थाखाय नोंनि पार्टनारफोरा दुखु मोननो हागौ। कन्या राशि। राङारि खहा जानो हागौ। मोजां मोनलायनायाव गोसो हमथा। हाखु दाखु थिरांथाफोरा गोरोन्थि जानो हागौ। तुला राशि। रां थिसननायनिफ्राय गोजानाव था। सोमोन्दोआव गोदै थागोन, नाथाय बांद्राय रायज्लायनायनिफ्राय गोजानाव था। वृश्चिक राशि। रांखौ सोलोजों बाहाय। मोजां मोनलायनायाव फिसा फिसा जिरादफोरा गिदिर बाथ्रा दान्थेलायनायाव गोसारनो हागौ। धनु राशि। आयआ सरासनस्रा जागोन, नाथाय खरसाया बांनो हागौ। मोजां मोनलायनायाव समनि आंखाल जानो हागौ। मकर राशि। रांखान्थियारि आयदायाव हेंथा जानो हागौ। मोजां मोनज्लायनाय जिउआव दोनथ'नायनि थाखाय नोंथाङा जेंनायाव गोग्लैनो हागौ। कुम्भ राशि। राङारि जेंनाफोरा सुस्रांजागोन, नाथाय पार्टनारनिफ्राय मिजिंथिनाया बांनो हागौ, जायनि थाखाय नारसिनथाय जानो हागौ। मीन राशि। मुलाम्फानि इसारा दं, नाथाय खामानिनि नारसिननाया मोजां मोनलायनायाव जानथाय सोमजिहोनो हागौ। एसे सम बानाय। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। गोजोन्थों।